बरायबाय बयखौबो साख्रिनि रादाब इउटुब चेनेलाव आसाम राइफलाव गोदान साख्रि ओंखारदों लोगोफोर 10 पास 12 पास आरो ग्रेजुवेट पास जानायब्लानो बे पस्टखौ एप्लाइ खालामनो हागोन आरो आसाम राइफलाव पार्मानेन्ट जबखौ लानो हागोन। बे भिडिअआव आं गासिबो फुल डिटेल्सखौ सावरायगोन, बेनिखायनो अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम, लोगोसे बेल आइकनखौ थुना हो लोगोफोर, जाहाथे आपडेट्सफोरा नोंथांमोननिसिम गिबि सौहैग्रोयो। अब्ला भिडिअखौ सुरु खालामनोसै। नैबेनो लोगोफोर अफिसियेलि नटिफिकेशन पिडि फाइलआ फैजों दानिया बिनि पस्ट वाइज भेकेन्सिखौ नायना लानि। बाव दङ फार्स्टआवनो राइफलमेन आरो राइफल वुमेन जेनेरेल डिउटिनि थाखाय होनाय दङ गासै 38टा पस्ट आरो दङ सेकेन्डआव वारेन्ट अफिसार पार्सनेल एसिस्टेन्ट फर मेल एन्ड फिमेल, बाव दङ अनलि 1 पस्ट। थार्डआव दङ वारेन्ट अफिसार डर्समेन, बेयो हौवाफोरनि थाखायल', बाव 1टा पस्टल' दङ। आरो दंबावो राइफल लाइनमेन फिल्ड, बेबो हौवाफोरनि थाखायल', बावबो 1टा पस्टल' दं। आरो दंबावो भेहिकेल मेकानिक, बेबो हौवाफोरनि थाखायल' 1 पस्ट। प्लाम्बाराव दङ 1 पस्ट, बेबो अनलि मेलनि थाखायल'। आरो लास्टआव दङ एक्सरे एसिस्टेन्ट, बेबो अनलि 1 पस्ट। टटेल भेकेन्सिया दङ, टटेल पस्टआ दङ बेहाय गासै 44। एज लिमिटआव होनाय दङ पार्सनेल एसिस्टेन्टनि थाखाय दङ 18 to 25 इयार्स, जेनेरेल डिउटि राइफल्समेन आरो वुमेननि थाखाय दङ 18 to 23 इयार्स होनाय, राइफलमेन फिल्डनि थाखाय दङ 18 to 23 इयार्स आरो रिकभारि भेहिकेल मेकानिकनि थाखाय होनाय दङ 18 to 25 इयार्स, डर्समेननि थाखाय होनाय दङ 18 to 25 इयार्स आरो प्लाम्बार एक्सरे एसिस्टेन्ट बिनि थाखाय होनाय दङ 18 to 23 इयार्स जानांगोन एसा। दानिया फै जों बिनि एडुकेसनेल क्वालिफिकेसनखौ नायना लानि। पार्सनेल एसिस्टेन्टनि थाखाय जानांगोन 10+2 आरो जेनेरेल डिउटि राइफलमेन राइफल वुमेन बेनि थाखाय जानांगोन अनलि क्लास 10 पास जाबानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। लाइनमेननि थाखाय दङ 10+ लोगोसे मा ITI थानांगोन आरो भेहिकेल मेकानिकनि थाखाय जानांगोन बेवहायबो क्लास 10 पास लोगोसे थानांगोन ITI। डर्समेननि थाखाय जानांगोन 12 पास लोगोसे थानांगोन डिप्ल'मा। प्लाम्बार बेहायबो 10 पास जानांगोन लोगोसे थानांगोन ITI। आरो दङ एक्सरे एसिस्टेन्ट, बेहाय मा 12 पास जानांगोन लोगोसे मा थानांगोन डिप्ल'मा इन रेडिअलजियाव। बेनि एप्लाइं डेटआ जादों 16 डिसेम्बर 2020निफ्राय लोगोफोर आरो बिनि लास्ट डेटआ जाहैबाय 28 जानुवारि 2024। दानिया फैबाय हाउ टु एप्लाइ, बेखौ मोजाङै नायनानै ला लोगोफोर, मानोना बियो अफलाइनसो। मोनसे फर्मेट मोनगोन लोगोफोर, बेहाय नोंसोरो फर्म फिलआप खालामनानै नोंसोरनि गासैबो एडुकेसन क्वालिफिकेसनाव सेल्फ एटाचेस खालामनानै नैबे एड्रेसाव सेट खालामनांगोन पस्टजों लोगोफोर खामाव सोनानै। फिजिकेल स्टेन्डार्ड्स होनाय दङ जेनेरेल डिउटिनि थाखाय, बेवहाय होनाय दङ नर्थ इस्टनि थाखाय हौवाफोरनि थाखाय 157 सेन्टिमिटार आरो हिन्जावफोरनि थाखाय होनाय दङ 147.5 सेन्टिमिटार आरो चेस्टबो होनाय दङ। बेखौ नायना लादो लोगोफोर मोजाङै भिडिअखौ पस्ट खालामनानै। नैबे वारेन्ट अफिसारनि, बेखौबो नायना लादो लोगोफोर मोजाङै। आरो नैबे जाहैबाय वारेन्ट अफिसार डर्समेननि, नैबे राइफलमेन भेहिकेल मेकानिकनि। दानिया फैबाय फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट फेट, बेहाय होनाय दङ रानिं 2.4 किल'मिटार खारनांगोन 12 मिनिट्सआव 18 to 30 इयार्स एजनि केटेगरिफोरा आरो 30 इयार्सनि एबाबफोरा मा 40 मिनिट्सआव खारखानांगोन। हिन्जावफोरनि थाखाय होनाय दङ 1.6 किल'मिटार जेराव 8 मिनिट 30 सेकेन्डआव खारखानांगोन आरो जाय बिथांमोना 30 इयार्सनि एबाब बिसोरो 9 मिनिट 30 सेकेन्डआव खारखानांगोन। बे अफिसियेल नटिफिकेशन पिडि फाइलखौ आं आंनि भिडिअनि डिसक्रिपसनाव होगोन लोगोफोर, डिसक्रिपसनाव हाबनानै नायना ला। नैबेनो लोगोफोर एप्लिकेशन फर्मा, बेखौ कम्पिउटारनिफ्राय डाउनलड खालामना ला, प्रिन्ट आउट खालामना ला, बिनि उनाव फर्म फिलआप खालाम। अब्ला आं आसा खालामबाय आंनि भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो आसाम राइफलनि बादै मिथिबाय जानांगौ। जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेखिनियानो जोब्बाय। थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ।